लोगोफोर बरायबा आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोबावथार जाबायमोन लोगोफोर भिडिअ हगारनाया दिनै नोंथांनि सिगाङाव फैफिनलायबाय जयन्त भाइया प्लिज लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लाइक शेयार कमेन्ट हरनो दाबाव लाइक खालामबासो जों भिडिअ बनायनो मोजां नाङो उत्सा नाङो ओंखायनो चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो लोगोफोर दसे बेरायनि लोगोफोर हाजोआव दसे बेरायना फैनोलै मोनानायनि बोरै नुदों लकेसनखौ लोगोफोर बेफोरनो नै बाहारनि लकेसना लोगोफोर मोसौ खानाय माहालै बेयाव ना ओमफ्राय ओइ नुनाय पाराव थांना फानि दसे लोगोफोर हाग्रा गोजा बलार फिसा फिसा पाहारिया एरिना पाहारिया गोजा इथिं बै आगोलाव दसे बेरायना फैनि हाजोआव नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर चेनेलखौ पाहारनि बर्डार फिसा फिसानो मोनानायखाय लकेसनखौ मोजां नुवाखैलै लोगोफोर गोबाव जाबाय दिनै फैनायानो खामानियाव दङमोन जे दसे नायलांना थांसै लोगोफोर नोंसोरनो बेखौनो शेयार खालामबाय आरो आसामाव थांगासिनो र' थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर खामानि एसे बांद्रायदोंना बेखायनो बारा सम मोनाखै भिडिअ बानायनो हायाखै लोगोफोर मोजां भिडिअ हगारनो नाजागोन आंबो फैनायावनो मोनालायबायलै लोगोफोर मोजां नुनाय नंला लकेसनखौ सानाव खिन्थु बिराद मोजांमोन ओइलायनो पाहारिया एलेखा गोजा लोगोफोर बेरायथारनो मोनैखाय दसे बिथिंनो बेरायनो फैबाय मोनालायबायसो पाहारिया एलेखा गोजा बबाव दङलै बाबलायलायदो दसे गाखोनोसै फैगौनो हायाखैसै लोगोफोर मोजां नुला नायनाय लस जाबाय दिनै लोगोफोर मोजां नुनाय नंला नङाबा लकेसना मोजांमोन नै फट'शुट लानो दंमोन लानाय जानाय नंला मोनालायबाय हाग्रा पाहार जिं ना लोगोफोर सानावबा बिराद मोजां नुगौमोन लोगोफोर आं सानाव मोजां खामानि थाखाय मोजां फैनो हायासै लोगोफोर बेरायनो हाया समनि जोबोद आंखाल ना ओइ लामाबो दङ माथो इथिं लामाबो दङ माथो ओइलाय थेवबो दसे बेरायनो थांसै आरो फैदो जेला ओइ दसे बेरायनो थांसै हाजोआव फैदो फैगासिनो जै आफा खोमसि जालायबायलाय लोगोफोर थेवबो दसे नायसावनो थांसै दहाय आफा
खोमसि जालायबायलै नै लोगोफोर मोनानायखौ बोरैबासो मोनलायलायबाय रुमाव सफैबाय लोगोफोर नै हर जालायबाय बेखौ नोंसोरनो शेयार खालामबाय लोगोफोर अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव हर गोजोननाय थागोन लोगोफोर दे बिदिबा लोगोफोर बाय बाय गुड नाइट